दुखुनांथाव खौरां जे थांनाय 11 थारिख पासथा बेलासिनि पासथायाव गोमानानै दङ रश्मिरेखा खौरां चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल गेट रश्मिरी नार्जारी बिथाङा गोमानानै दङ बिमा फिसा दा बिथाङा बबेयाव दङ रावबो बुंनो हाया ना हौवाजों खारफादों ना बेखौ सोरबा थिखांनानै लांदों दा मिथिनो मोननाय बायदिब्ला माने बिनि मबाइलबो आरो बिनि माखासे बेगफोरबो बे बारान्दायावनो थालांदों होननानै बुंदों आरो मिथिनाय बायदिब्ला बे बाउन्डारिनि जे गेट बेबो माने होल्लां होथां फांनाय अबस्थायाव नुफैयाखै होननानै जोङो मिथिनो मोनदों दा फै अब्ला जोङो बे भिडिअखौ जोंनि जेसेबांनाखि ससियेल मिडियानि मानसिफोर दङ नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय डाउनलड लानानै नोंथांमोना शेयार खालामनो हागोन मानोना जोबोद बे आइजोखौ मोनफिननांगौनि गोनांथि दा न'खरनि मानसिफ्रा ओरैबायदि मेगनाव मोदै जागासिनो दङ फै अब्ला जोङो मिथिनानै लानि जायगायाव दंफैयो दा ओरैबायदि न'खरनि माखासे बिमा बिफा दुखुआव मेगनाव मोदै ना फसरगासिनो दङ फ्रा बेबायदि फांनाय गैयामोन होननानै बुंदों बेखौ बयनाय समावहाय ओंखारनाय समाव दा बे गेटफ्रा बेबायदिनो नै बिदिनोमोन आरोना दा फै अब्ला जों सिङाव थांदिनि जोङो सिङाव थांगासिनो दङ नै बेयावनो बैनो न'आ हनै दा आङो थाबायलांगासिनो दङ न' फारसे लोगोफोर दा मोनथ'आखै नै बैनो न'आ हनै दा बिथांमोना बिमा फिसा गोमानानै दङ आरो दा आङो बिथांमोननि जे बे बेंटल गेट ना गामिया बेंटल गेटआवहाय बियो गामिथ' नङा बेंटल गेटआवहाय बिहावनि न'आवहाय न'निफ्राय बिथाङा गोमादों ओमफ्राय दा आङो बिथाङा बे रश्मिरेखा नार्जारिनि जे फिसाय बिनि असे आरो बिथाङा जाहैबाय रश्मिरेखानि बिमा असे दा आङो बिथांमोननियाव मिथिनानै लागोन आङो फार्स्टआव आङो फिसायनाव मिथिनानै लागोन जे नोंथांनि जे हिन्जावा बेवहाय मानि थाखाय फैयामोन आरो माब्ला बेबायदि जानो मोनखो माब्रै जानो मोनखो आङो बेखौ मिथिनानै लागोन थारमाने फिसालाखौ स्कुलाव लाबोदोंमोन ओमफ्राय बेदिनखालि बियो स्कुटि लाबोफायाखै ओमफ्राय बेयावनो लेट जाफैदोंनो मानसिया स्कुल माबा मोनफैयाखै होननानै मिथिदों ओमफ्राय दख'ना दखानखौ बियो खुलिहैदों आरो बेंटल गेटआवनो दखान दङ नालाय ओमफ्राय बिनि उनाव न'आव फैनायावनो बे घटनाया जादों आरो ओमफ्रायो बेयावहाय बियो गथ'खौ स्कुलाव लाबोनाय समावहाय माबायदि ओंखारबोआमोन आरो नोंसिनियाव बिमा आरो नोंनियाव माबा मोनसे खोथा बाथ्राफोर बुंनानै ओंखारबोदोंमोन नामा जेबो बुंनानै आंनि सिगाङावथ' जेबो बुङाखै स्कुलाव थांगोन ओमफ्राय दखान खुलिगोन ओमफ्राय फिसालाजोंबो आं बिराद मोजां रायज्लायनानै फैखादों दे बाबा स्कुलाव मोजां थांनानै फैदो दे बिदि होननानै गथ'आ फैनो बादोंमोन ओरैनो गथ'आ बेसेबांसो बोसोरनि गथ'मोन सारि सात बोसोर ना आच्छा ओमफ्राय बिनिफ्राय माब्लाबाफोर बेफोरबायदि माखासे फनफोर रायज्लायनाय मेसेजफोर गेलेनाय बेफोरबायदि एसे इंगितफोर मोननाय जादोंना जायाखैमोन मोनाखै मबाइलखौनो बियो टेबोलावसो दोनहैखायो आच्छा बेगखौबो ओमफ्राय दा ओरैनो हाबा जानानै बेसेबांसो बोसोर जाखोमोन दायो माबा जाबाय 8 बोसोरानो जाबाय 8 बोसोर जाबाय ना ओमफ्राय थ' दा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला माने जेबो बिनिफ्राय जे हिन्जाव गोमानानै दङ बेनिफ्राय जेबो माने रावजोंबो रायलायनाय एबा मेसेज गेलेनाय नुबोफेराखै आरो आङो फंनैसो आङो बिमानावबो मिथिनानै लागोन दा मा गामिनि बिजनि नदियापारा ना बिजनि नदियापारानिफ्राय नैबे बेंटल गेटनावहाय बिखुंजोनाव थाफैनाय जायोमोन माब्लाबा आरो गनाय जादोंमोन ने बाबुखौ आबौखौहाय माने ट्रिनिटि इंलिश स्कुलाव सोनाय जादोंमोन ओमफ्राय दा नोङो बिमा जानानैहाय मा फोरमायगोन नोंनि फिसाजोआ जे गोमानानै दङ थांनाय 11 थारिख पासथा बेलासिनि पासथायावहाय गोमानानै दङ बेवहाय नोङो मा फोरमायगोन पाब्लिकफोरनो माबानांसिगोन जनायनांसिगोन आं फिसा आरो फिसौखौ मोनफिननांगोन गासिबो
रायजो राजाफ्रा हेफाजाब होनांगोन खिथानांगोन गासिबो जेरावबो अननानै खिथाहरनांगोन। ओमफ्राय दा नोङो नोंनि फिसाजोखौ बै समनिफ्राय नोङो फेदेरै फोलावै देरबोनायनिफ्राय नोङो माबायदि हाबा बिजामादैखौ मोनजेननायनिफ्राय बिथांनि माबायदि केरेक्टारावहाय नोङो नुबोनाय जादोंमोन? केरेक्टारखौथ' गाज्रि नुवाखै नुनाया, जेनेबा मोजाङै मोजांनो बिसि फिसाय अनलायनानै जादोंमोन। जेनेबा जेबो नङामोन नुनाया, बिजामादैयाबो जेबो नङा फिसायाबो जेबो नङा अनलायलायनानै जादोंमोन। दा ससेयावसो मानो बेबायदि जाखो जोंथ' मिथियाना, सोर मा खालायखो सोर मा खालायनानै लांखो जों जेबो मिथिया दा दिनैहाय नोंथांमोना फोरमायबाय, दुखु फोरमायबाय, जोंनि बे रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मा खावलायनो लुबैयो? रायजो राजा गासिबो रायजो राजाफोरखौथ' आं खिथा जानो लुबैदों, बुंहरजानो लुबैदों गासिखौबो। दा बेबायदिनो जोङो दायो मिथिनानै लाबाय गासैबो बाथ्राफोरखौ। दा रायजो राजाफ्रा नुयोब्ला नैबे रसमेरिखा नार्जारिखौ जे नैबे होनाय कन्टेक्ट नाम्बारफ्राव नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन। मानो होनोब्ला बिथांखौ बे न'खराव नांफिनगौ जादों। दा बिथांखौ मिन्थिया सोरबा हौवाजों खारदों ना सोरबा किडनेप खालामनानै लांदों, दा बेखौ बिथांमोनाबो मिन्थिया। दा थांनाय 11 थारिख 5टा दाबायदिनि बेलासिनि 5टायाव बिथाङा गोमानानै थादों। दा नुयोब्ला सोरबाफोर नैबे जामबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो दाबाव एबा नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। रश्मिका नार्जारिनि जे बिहाव आरो बिखुनजो, दा आङो बेयाव दंफैयो। दा आङो आदानाव फंनैसो मिथिनानै लागोन। दा बिहामजोआ थांनाय 11 थारिख 5टासो बाजियावहाय गोमानाय जादों। दा बेवहाय आदाया बिहामजो आरो बिसौ गोमाजानायनि सिगाङाव दा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायो? सिगाङावनो इसोरखौ हामबाय होबाय, लोगोसे गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दा आङो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो फोरमायहरनो लुबैदों आरो खावलायहरनो लुबैदों जे नोंगौ आंनि अनजाग्रा बिसौ आरो बिहामजो थांनाय 11 थारिख सुक्रुबार खालि स्कुलाव लाबोदोंमोन बिसौखौ, खिन्थु स्कुल टाइमखौ हमफैनो हायाखै।